kwlangkha sini esira laidarina tinni video esir laidra nujamani tamka sini o hamjaklainai obose o kongna sanane bagui sang phaimani ang thai akaroi hanai mababuno nokta karati mababu ang beto khudangna sesartina tanina bukhi khaltambi asubuno bwkhani hinjagmani ambon lanino manchi joto kislo bukha botaba nakhi akari khintha लाइथाने सालो जों काइसा भिडियो सनामका खरकजा बरि खतेन माला त्रिपुरा बिनि हामजामा चलाबे टंगै चाइ ओलो सिकालि माजराय बेरे याकार जागमानि आबनि दार्तिनि पाइथेगो साकसा जों गतक सरि थिकिया बरि खतेन माला त्रिपुरा एन थैना सिकां बरि काइसा भिडियो खलाय बिनि खानिखौ सायकलांखा आं सन्ति त्रिपुरा खरकजा चलानो कबि बखाबने हामजागि काजना हिनतमनि फियाबा आ चला आनि लाइफनो नष्ट खलाय याकारे रिखा बरि खतेन माला त्रिपुरा आबते भिडियो खलाय पाइथेगो नकानानि थाइपुं बुफां साकावो साकसासिनो हामिया या प्रिसेका रेस एन्ड पीस नरक जदि पार्ट 1 भिडियो पुलानि नाना मुसुं दंखाय एबा नगिया को हनखाय बिनि लिंक डिस्क्रिप्शन और कमेन्ट रिजाक नरक आ लिंको क्लिक खलाय नायमनो फियाबा खतेन माला त्रिपुरानि हामजामा चला सन्ति त्रिपुरा ताबुक हिनखाय सावि दंखा आं अ बरिनो ब्रेकअप खाया या करया बरे बिनि नगो प्रॉब्लम अंगमानि दार्ते से साकसाजों थयो आनि आरो मुंसा दोस जाया करि हिनि साका सन्जि त्रिपुरा आबो जतो कक खानामा ओलो जों आबुन सानामु जोंगो सन्जि त्रिपुरा अ बरि खतेन मालानो ब्रेकअप एबा या करया बर कुबैसे हामजलाय तंगो हेनगाय बरि खतेन माला त्रिपुराले थैना सिगां तामनि बागै बिनि हामजामा चला सन्जि त्रिपुरा आनि लाइफ नष्ट खलायै या करि रिखा आमदिके भिडियो खलाय कलांगा नांखना आ बिसिङो तेताम हुजा कक तंगिमान टाउन बागै आमसक थैना नांखना खतेन माला त्रिपुरा बेलाने वाना मासिंजा सो आनित्रा बातलटे मने सं नरबो खनाविनायति खतेन मालानि हामजामा चला सन्जि त्रिपुरा ताबुक जे कक सामनि एन थैना सिगां खतेन माला जे बोरै तामा कक साबिकलांखा आबो नायनामु संगे हिंके डिस्क्रिप्शनो लिंक रिजाक आरो नायमनु kwlangkha sini esira laidarina tinni video esir laidra nujamani tamka sini o hamjaklainai obose o kongna sanane bagui sang phaimani मेमनेसि खटेन मालाबाय आं हामजालाय दं माने बेसि ताना बरकबो मसना माजरा बेरे दहा अ ताव सोशल मीडिया द्रा नुजे दहा माजरा बेजा माने अब ना साने बाय फैमाने दिनै भिडियो खा जों हामजालाय द्रा कोनो मungsa प्रॉब्लम हो गया मेन हा बिनि प्रॉब्लम हा बिनि नानो कोसे प्रॉब्लम हो जा बिनि आमा बाबा संबाय प्रॉब्लम हो जाबो प्रॉब्लम माने से आना कलखाय साखोबो मोहाय प्रॉब्लम हो जा तेना फाइना हासिनि नि साबो आबनो सजा फाइना फानायनि सजा सामाने से बिनि आमा बाबा संबाय कायजा रहै साबो थैने रहै साव आबनो जा तामाने थैने रहै सजा गुना बसा थैने रहै मेन हाबो थैबा हा मेनले से बिनि बकलाया पि कलाया ते कासे बिनि बाय कलाया अबो बाय मेला आंमा किसा मार लायजा ताना ब्रना कायजा आगोयाने सा ताने कायजा माने फास्ट फ्रोने मालाय फ्रोने का बसा सिबिनि पिसन सा ताम आसा मालायना फाइबो कडी साराव महाजरक तो गया सा जिनिस रब तामने तिहाने संको फुंहरा कल खाय आना सा बनो जों सिबुना मालायना थामाने से हननि 6टा अंकर का जोंनांनै 6टा अंकरै बिनो नगसा 7टा जिने यां बाजारा थामाने से दगन रग जतो बन्दं जाक बिनि बागै महाबो मालादिया कडी साराव साना जिनिस रगबो महाबो सारा माइदिया ताना बिनो दरे नट हा बबाय मालाया 7टा सय बंग न कासय बिनि प्रबो मेला करर सालायै कडी सारा तमारिया दुकान बन्दं जाक आमना तमारिया कडी सारा खने साबनाबो जा तमारिया महंसां गेने साबो बिनि प्रबो ना सा नों फुरंखरा खानि मनाय दंना कडी सारा ने बना 200 टाका खैबे जाकां सारा ने बसारानाय साइबल ना रजा सिरां 200 टाका ना बिनि प्रखा फुरंखरा जों सिरिना अखाय फैया हनि 10टा फैया हनि 10टा फैनि गोबां बिनि आमा बाबा संनि क साइ फाइजा बिनि आमा बाबा संनाय क साइ अखाय फैया हनि 10टा फाइमानाका आनि नगबो प्रब्लेम को मंगजाक बिनि बागै आं हनि 10टा अखाय रै मा फैया बिनि नंनि जोंते मुंसां जगिया हाबरसे सामानि तुजा साजा माहायराव साबरक मेलमेला हाय सा जोंते थबो थजगिया मुंसा मंगजाया जों जेमालायै बा माइजारै हवा न फैया हनि 10टा तानाय गोबां ब्रग ताबो सोशल मीडिया का हमहाय जेमान भाइराल रक सामानि हला कर रक हामिया सामानि बागै सलाते से हामजाने द्रेस मुंसां जगिया तानाय ब्रग से आहला माजरा बेरे तो हाना ताने बाहला माजरा बेरबा हालाते बना मुंसा खला जगिया
mungsara hanjagia bini ama bo sonobo sao kaijate nunghai salarong hai sao bini te bini obosaro khai bini bosaja khlai ana hamjai tong ambote hamjabono tawfana kabai matongo maira sapurno bono bwkhani mairo samaya arero jimen saitong bini dolok baibo melamla marlai jata hanai kaija koi rongnai sakoi bini problem nok thongrok melamla problem hongja bini baisi ma thimani ang bai mungsa problem hongja